हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय नै आङो हेंगिं प्लान्टनि भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै एसे गाबोन एसे लावबोगासिनो दङ बेबो बिराद मोजाङै फ्रि जि साइज नुदों आरोना नै माने स्टेप खानाय सिननाय बायदि जादों आरोना बियो नै स्टेबलाइजार खानाय सिननाय बायदि जादों एकदम फ्राव मोजां जाथारदों आरो नै बिनियाबो मोजां जाथारदों लावनायाव लावबोगासिनो दङ ओमफ्रायहाय आं मोनसे बेनि अनगायैबो बेलेग शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था नायदो नै लोगोफोर नै बे पिंक कालारखौ बिराद मोजां जाना दं आरोना बिराद मोजां जानानै दङ माने गायजेननायाव ओरैबायदि आबोद लानांगौ बेखौ जोथोन लानांगौ ओमफ्राय जेब्ला थांबायना एकदम होगार होनलायो आरोना बियो एरनाया ओरैबायदि एरबाय बेरे बासा बायदि आरोना माने बेरे मोदैनि बासा बायदि ओमफ्राय नै बेबो बिराद एरबाय ओमफ्राय नायदो नै बे मोनसेयाबो बिराद एरबाय आरो गायजेननाय समाव दैफोरखौ खम होनांगौ दै बाराबाथाय थैब्रलाबायो आरोना बोरैबा एकदम गुरै आरोना बे माबाया आरो देन्थाया बिनि स्टेमाहाय गुरै आरो एकदम सफ्टथार ओंखायनो एसे जोथोन लानांगौ जायो गायजेननाय समाव ओमफ्राय जेब्ला थांबायना जेबो दिक्कत गैला आरोना बिराद एरो आरो बियो थ' बेखिनि लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय बाय